गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिपिआ मावदोंबाबो गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं बेवहाय दिनै एसे आंनो स्वयं सशरीरै आं बेवहाय नुजानानै आं एसे भाग लादों। म्यानमार स्थित आलफार शिविरत भयावह आक्रमण পুৱতিনিশা চলিল ভাৰতীয় সেনাৰ আক্ৰমণ প্ৰায় 100 ড্ৰোনেৰে আক্ৰমণ চলোৱা হয় म्यानমাৰৰ ভিতৰত থকা আলফাৰ শিবিৰত আলফাৰে সূত্ৰজনৰ মতে এই আক্ৰমণত কেইবাজনো আলফা সদস্য নিহত হোৱাৰ তথ্য আহি পৰিছে আঘাতপ্ৰাপ্ত হৈছে আন কেইবাজনো বিস্তৰ ক্ষতিসাধন হৈছে 4টাকৈ আলফাৰ শিবিৰত আৰু এই আক্ৰমণ আলফাৰ মেজৰ জেনেৰেল নয়ন অসম নিহত হোৱাৰ খবৰ আহি পৰিছে তো हेलो लोगोफोर फैलायबाय मोनसे भिडिअ आरोबाव नोंथांमोननि गेजेरावहाय म्यानमारावहाय आलफानि केम्पफोरावहाय मोनब्रै दाब्रै जायगायावहाय इन्डियान आर्मिया एटेक खालामदों आरो बेयाव सासे माखासे थैबाय आरो बेनि गेजेरावनो जेनेरेल सासे आर्मि जेनेरेल आलफानि बेखौबो थैदों होननानै खोनादों आरोना तो निउसावहाय होदों बेखौहाय बेजों लोगोसे सासे जोंनि बर'निनो राजखान्थि हान्जायाव लोब्बा गोनां बिथाङा दिनै माखासे बाथ्राफोरखौ जोंनि गेजेरावहाय माबायदि मोजाङै बेखेवनानै होदों एनडिपिआ जोंनि हारिनि लागै माबायदि खामानि मावदोंमोन आरो एनडिपिआ जोंनि माखासे बर'फोरखौ ना जायफोरा गुबुन हारिजों नाख्रेबनानै दोनजादोंमोन बिसोरनि आखाइनिफ्राय माबायदि उदां खालामदोंमोन दिनै एनडिपिफ्रा गावसोरखौ बावसोमनानैब्लाबो बिनि बागै मोजाङै गुवारै बिजिरनानै माखासे बाथ्राखौ फोरमायनानै होदों नोंथांमोना मोजाङै खोनासंना अब्लासो बुजिगोन आरोना दा बिथाङा गुबुन राजखान्थि हान्जायाव दङनो नाथाय थेवब्लाबो एपिपि हान्जाखौ सापर्ट खालामदों जिहेतु एनडिपिफोरा बे हान्जाखौ दादों बेखायनो बे बाथ्राखौ दिनै बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायनानै होबाय आरोना स' भिडिअखौ नायलांदो आरो नोंथांमोना मा सानो जोबनायाव कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोजोन फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांगोन आरोना थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ लोगोफोर मोनबा बिसिडिसि दं मोनबा बिसिडिसि दं मोनबा बिसिडिसिनि रायजोआ एकमात्र एनडिपिनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो आमथेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों बे बाजारावथ' जोंबायदि बर'फ्रा खुनु सासेबो हय देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यता गैयामोन बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन माबोरै हठाৎ फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिपिआ मावदोंबाबो आंखौ दिनैनि बे मेलाव फंनैसो बुंनो थिननायखाय आङो सुंद'यैब्लाबो फंनैसोल' बुंनो सानदों जिहेतु आङो 1969 आङो बे आमथेका हालामाव खारबोदों आंनि अरिजिनेल न'आ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि हावरेहाय बनरगाव कासिबारि होननाय जायगानिसो आं दा आङो हजोंहाय सोरमांगा दैया खुरखाजोबनायाव हजोंहाय हा हु गैयैखाय हा नागिरबायनायाव बेवहाय आं 1969 आं खारबोदों बे खारबोजेननायाव आं नुदों जे बर'फ्रा बेवहाय मा रोखोम रायजो जानो नागिरदों आरो बे जानो नागिरनाय रायजोफोरखौ मा रोखोम खालामदों गभर्नमेन्टआ सानथ्रुहाय इलेक्सन खालामदों होखारदों बेराफारसे न' सावदों बेराफारसे लुफिनदों बे रोखोम जुस बागर एखेबारे बे रोखोम हा सिलायनायखौ आं नुफैदों बेवहाय भाग्यआ मोजां आं खारबोस्लाबनो मोनै मास मोनसेनि उनावनो आसाम गभर्नमेन्टआ खिन्थु रनेन फरेस्ट मिनिस्टार बिनि दैदेननायाव जोंनि आमथेका रिजार्भनिफ्राय बे आमथेकाव हा गैयै ट्राइबेलफोरनो रायजो जाथोंसै होननानै आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बे रिजार्भ ओनसोलनिफ्राय 54,000 बिगा हाखौ रिजार्भ खालामना होनाय जादों आरो बिनि एगेन्स्टआव रायजोफोरनो हाखौ लाथोंसै ओरै होननानै लेन्डलेसफोरनो लेन्डलेसनि एलटमेन्ट इस्यु खालामनानै 385 घरनो एलटमेन्टबो होदों आरो बेहायनो बिनि गेजेरजोंनो सेटेलमेन्टबो आराम्भ जाफैबाय मण्डल खानांगौ एसडिसि बहाय टिम थाफैनानै बहाय सार्भे खालामदों सुबिदा मोननायखौ जायफ्रा मावदों जायफ्रा लादों बिसोरनो सेटेलमेन्टबो होबायमोनबो दा बिनि गेजेरजों सोरनि बुद्धि लानानै दिनै बाहेरा मानसिया दिनैबो गाबोनबो थफ्ला लायै लायै हाबफैयो आमथेकायाव बुजिनो हाया एखेबारे ओरैबायदि जाफैबाय जोंनाव बहाय 40टा 45टा गामि दङ 150-200टा गामि जाबाय हरनि गेजेरावनो गामि सृष्टि जायो बे रोखोम अबस्था बे आमथेका ओनसोलाव जाबायमोन दा बे अबस्थाजों जोङो थेवबो रायजो जादोंमोन खिन्थु सानसे समनिफ्राय ओरैबायदि अबस्था जादों बहाय गोदान फैनायफ्रासो जोंखौ सैमा अमा बायदि खालामबायमोन बिसिनि आखल आखुआव बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन
जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन जोंनि हाफ्रा बिसिनाव बन्दक थाबायमोन दिनैबो मुलि गाबोनबो मुलि माइनि धरता होनायखौ मुलि होनना बुङो 8 थाखाजों महनसे सोरहाबा एसे लोमजादों उदै सादों बहायबा हाखौ गायखानायखौनो बन्दक हैदों बे रोखोम अबस्थायै जोंनि बर'फोरनि रायजो जानाया बहाय एखेबारे ओरैबायदि जाबायमोन मा बुंनो बे जोंनि बे दुखियानि माबा सुजुगखौ लाफैदोंमोन बिथांमोना बेनि गेजेरजोंनो जोंखौ दिनैबो गाबोनबो माने दाफनाजों नारनानै जोंनि हाफोरखौ कब्जा खालामजोबदोंमोन प्राय जोंनि हाफ्रा बिसिनि आखायाव थांजोबबायमोन एक समाव जोङो सैमा अमा बायदि जाबाय खुनु जाथियानो बाहाय थिसदिनो हाला ओरैहाय मा आमटेकाल' नङा ओरैबायदि हाबफैबाय खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै ओजों फाथाबारिनिफ्राय आरम्भ खालामनानै भुटान हाजो गंगार हाजोसिम बिसोरनो हाबजोबबायमोन दा सारिगिदिं बिसोरनो मोनास्लाबनो हाया जोङो माने न'आव फैनांगौआ नोङो अमा माबा मोसौ माबा फिसि मोसौआबो गोमासै मोसौ सिखाव गिनायनो ओंखारबायमोन भाय बेनि गेजेरजों माबे इसोरादि थिनहरखो भाय इसोरसो मिथिगौ बेखौ गभर्नमेन्टआबो कन्ट्रल खालामनो हायासै रावबो हायासै गोदो एबसु दंमोन एबसुआबो एसे बिसार टिसार खालामबायनानै माबादोंमोन खिन्थु बिसिनि एगेन्स्टआव एबसुआबो जेबो एक्सन लानो हाया खुनु पार्टियानो एक्सन लानो हायाखैमोन जोङो दाउसा फारौ बायदि जाबायमोन बे बाजारावबो हिन्दु बाङालिफ्रा सैमा अमा बायदि जाबायमोन बिसोरबो थानो हालामोन खिन्थु भाग्यक्रमे इसोरा माब्रै मा शक्तिखौ हरखो 93 आव बहाय एकमात्र एनडिपि बे फंबायफ्रा माब्रै हठात फैनानै बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ आरो बिनिफ्राय बिसिनि मावनायजोंसो जों बहाय दा उदां जादों जथेस्थ एनडिपिआ जोंनि आमटेका ओनसोलाव आमटेकाल' नङा खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै अर्थात मानास रडनिफ्राय आरम्भ खालामनानै साहा मोनबा बिसिसि दं मोनबा बिसिसिनि रायजोआ एकमात्र एनडिपिनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो आमटेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों जों रायजोखौ मोनाखै जानो हागौ बड'लेण्डखौ मोनाखै जानो हागौ खिन्थु जोङो प्रथम पर्यायाव जोङो एनडिपिनि अननायजों जोंनि ओनसोलाव जोङो उदांखौ मोननाय जादों दा जोङो हरथ्रोब सानथ्रोब जेरावखि थाङा मानो गियालासे जोंनि खामानिखौ मावफुंजोबनो हायो आरो बेनिफ्राय अनुस्थान प्रतिष्ठानाव जोंनि लिडार जानो हायो बे बाजारावथ' जों बायदि बर'फ्रा खुनु सासेबो भाय देवानि जानानै दादागिरि खालामनो जग्यता गैयामोन खुनु मानसियानो भाय लिडारबो जानो हायामोन दासो नंखायखौनो दासो माखासे मानसिफ्रा नंखायखौनो बारहावाजों लिडार जादों खिन्थु बै समाव थायोमोनब्ला बिसोर कयजननि बुथारजागौमोन हिसाब गैया दा बेबायदिनो आमटेकाव रायजो जानाया बहुत माने खस्थ'जों जाबोनायनि गेजेरजों जोंखौ खस्थ'निफ्राय उद्धार खालामफैनाया एकमात्र एनडिपिआ खालामफैदोंबाबो बिसिनि अननायाव जों दिनै उदां दा बेनिखायनो आं सानो एनडिपिआ जि खामानिखौ मावगोन जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आं बेखौ अन्तरनिफ्राय आं सापर्ट खालामो जे जायनि थाखाय जि दिनावनो जि दिननिफ्राय एपिपिखौ दादों होननानै आं खोनादों आं खबर लायो खबरखौ मोननानै आं खुसि जादों मोजां मोनदों गोसोजों आं हास्थायदों बे जाफुंब्ला हामगौ जाफुंब्ला हामथारगौ बे कारन बिटिसि ओनसोलाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दं बे पलिटिकेल पार्टिफ्रा जातिनि नामाव खालामदों सोरबा माबानि नामाव खालामदों खिन्थु बे पावारनिल' फिना गभर्नमेन्टनि पावारखौ बोरैहाय लानानै बोरैहाय गाव माहाजोन जानो बे धान्दाजोंल' माने पार्टिखौ खालामगासिनो दं प्रकृत जातिनि थाखाय नंगौ सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिसोर मावदोंना मावाखै आंहा बाहाय सन्देह दं आरो बिनि गेजेरजों नैबे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिखौ जोनोम जानायखौ आं जोबोद मोजां मोनदों जायनि थाखाय दा बेनिखायनो आं गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं सापर्टखौ होबोबाय थादों आरो सुबिदा मोनोब्ला एसे सहायबो होनो हागोन खोमा आं बेबायदिनोबो आसा खालामदों जिहेतु आं दा प्रेजेन्ट आङो दस्रा पलिटिकेल पार्टियावसो दङ बेनिखायनो आङो माने बेहाय दायित्वखौ लानो बे एसे बादोंमोन आङो आपत्तिबो खालामदोंमोन आङो जायनि थाखाय आं दहाय गावनि जिरेनफोरनि सिगाङावबो आं बुंदों दा उफाय गैया जातिनि सार्थआव नंगौआव बाहागो लानायाबो बे फाब नङा पलिटिकेल दला मा दिनै दं गाबोन गैया नोङो पार्टिखौ जि 101टाखौ खालामनो हायो जेराव आदर्श दं जेराव उद्देश्य सঠিक बे सঠিक माने माबा थानाय दलावसो नोङो सोलायनानै थानायाबो नोंनि बुद्धिमानि खामानि जायो आरो जातिनि थाखाय जायो आरो भबिष्यतनि थाखाय मोजां जायो दा आङो भबिष्यतनि खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो दा आंहा बिबान दंखायो दा आंहा ओरैबायदि मोनसे माबा जाबोगासिनो दङ
आंना साननाया जे आङो गाबोन समफोर आंनि बिबाननिफ्राय आं नागारगोन आंनि दलनि खामानिखौ आं बेखौ माने मोननो खालामखौ मिथिया नुगोन बे हिसाबै आं लुबैदों जोंनि आमटेकानि रायजोफ्रा बा नैबे मानास रडनि साहा थानाय मोनबा बिसिडिसि पाटाबारि बिसिडिसि खैलामेला बिसिडिसि आमटेका बिसिडिसि आरो बेनिफ्राय आनन्द बिटिनि बिसिडिसि बागमारा मालिबिटा बिसिडिसि मोनबा बिसिडिसियाव 25,000 भटार दं रायजोफोर बे मोनबा बिसिडिसिनि 25,000 रायजोखौ एनडिपिआ उदां खालामदों दिनै जायफ्रा खोनायोब्ला गाज्रि मोनगोन बिथांमोना किन्तु बिसोरो जोंखौ मनोजोब्बायमोन बिसोरनि मनोजोबनोखौ मनोजोब होयैया एकमात्र एनडिपि दा एनडिपिनि अननायाव जों मनोजाजोबाखिसै बेनिखायनो जों रैखा मोनदों बिनि बिनिमयाव जोङो एनडिपिखौ सापर्ट खालामनाया जोंनि बे मा होनना बुङो माने मानबतानि दायित्व निमक हारामि बेखौ जों दिन्थिनो नाङा एनडिपिनि अननायजों जों जायगा मोनदों एनडिपिनि मोननाय अननायजों जोङो जायगा मामा उदां जादों बे हिसाबै जोङो बे खेत्रआव नैबे दानि गोदान पलिटिकेल हान्जा जेनाखि एपिबि बेखौ जोङो सापर्ट होनाया जोंनि थाखाय नितान्त प्रयोजन आं बेखौ